जिनैथि 13 बोसोर सिंनि जोलुर बादायलायनाय दिनैनिफ्राय जागायबाय। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंनाय 13 बोसोर सिंनि जोलुर बादायलायनाया दिनै खाग्राबारि दखरानि खाग्राबारि जनता गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जागायबाय। खाग्राबारि आरो खैराबारि एबसुनि गेलेग्रा आफादनि गेजेराव जानाय गेलेनायखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि इएम डक्टर नीलित स्वर्गियारिया। बिनि सिगां एबसुनि फिरबिलाखौ बिरहोयो जिल्लानि आफादगिरि लहित चन्द्र बर'आ। बेनि उनाव मुंख्लंफोरनो बिबार बावो आसाम फुटबल एसोसिएशननि लेङाइ आफादगिरि बर'आ। दिनैनि गेलेनायाव खैराबारि एबसु हानजाया खाग्राबारि एबसु हानजाखौ 2-1 गलआव फेजेननो हायो। खैराबारिनि जानानै लोमस्राव बर'आ गल 2 होयो। बेनि बेरेखायै खाग्राबारिनि जानानै डेभिड बर'आ गल 1 फेरायो। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर जासिदों। बिथांमोना आंखौ दिनै 13 बोसोरनि गाहायनि जिथु आन्डार 13 गेलेनाय जोलुरबो गेलेनाय बेखौ बादायलायनायनि बेखेवगिरि महरै दिनै बेखेवना होनाय जाबाय। बियो दिनैल' नङा, मोनसे समाव आंबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि हिसाबै बेखौ मोनबोबाय थादों आरो बेजोंनो जोंनि नैबे ओनसोलाव थानाय मोजां मोजां गेलेगिरिफोरखौ सायख'नानै जाहाथे बिथांमोननि रोंनाया नुजाथियो आरो बिथांमोननि रोंनायखौ जोङो गामि लेभेलाव लाखियाब्लासिनो नैबे आन्सलिक भित्तियाव आरो साब डिभिजनेल भित्तियाव आरो बेखौ जिल्ला भित्तियाव लाबोनानै मोनसे परिबेस आरो जाय परिबेसनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव गेलेनायनि हारिमु जोङो मोनसे सृष्टि खालामनो सानदों। बेखायनो दिनै आङो साबायखर जासिदों दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोननि दैदेननायखौ। बिनि बादैबो जोङो सरकार हिसाबै सरकारा दिनै मानिजाथाव प्रमद बर' सारनि दैदेननाय नैबे सरकाराबो गेलेनाय बिथिंखौ नोजोर बोनानै गेलेनायाव गोबां जोंहा सुबिदा उसुबिदानि खोथा थायो। थेवबो जोङो एबारै माने मोनफ्रोमबो 40टा समस्तिनि गेजेराव 40टा जोङो मिनि स्टेडियाम बानायनाय जागोन। बिनि जोंहा अलरेडि डिपिआर बानायनाय जाबाय, अलरेडि बिनि माबाया थिग थाक जाबाय। गतिके जोङो आसा खालामदों सरकारि भाबै जोङो रायजो राजाफोरनो माबायदि सुबिदा होनो हायो आरो इन्डिभिजुवेल गेलेगिरिफोरनो जाय बिथांमोना इन्टारनेसनेल लेभेलाव नेसनेल लेभेलाव गेलेहैदों बिथांमोननो जोङो माबायदि सुबिदा होनो हायो बिनिबो जोंहा प्लेनिं आरो बेबस्थाफोरा बानायबाय थानाय जादों। मानिजाथाव जोंनि गेलेनाय बिफाननि इएम दावबायसा बर'नि दैदेननायाव बे जाबाय थादों आरो जालांबाय थागोन। आरो बेखायनो थांनाय 15 बोसोराव जोङो नुनो मोनदों जे स्पर्ट्सनि बा हारिमु आयदानि जा मोनसे बिफान दङ, डिपार्टमेन्ट दङ, बाहाय गोबां खम बिबांनि बाजेट हमनाय जायोमोन। जायनि जाहोनाव जोंनि गेलेगिरिफोरखौ माने सुबिदा होनो हायामोन, गेलेनायनि मोनसे जोङो स्कप होनो हायामोन। खिन्थु नैबे मानिजाथाव जोंनि दैदेनगिरि चिफ बिथांनि दैदेननायाव जोङो गेलेनाय बिफानावहा गोबां रां बावजा जोङो एबारै बारायनो हादों। बेखौ जों बिथांनि साबायखर जासिनांगोन। आरो फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलखौ जोङो जौगाहोनोबा थारैनो गेलेनाय हारिमुखौ जों बारायनांगोन। ओमफ्रायनो मोनफ्रोमबो जोंनि नैबे ओनसोलाव थानाय ससियेल अर्गानाइजेसनफोरा हेफाजाब होबाय थादों आरो बै गेलेनायफोरखौ जोङो गोजौ लेभेलाव लाबोनो थाखाय जोंनि मा होनना बुङो निउस मिडिया पर्टेल बिथांमोनाबो जे हेफाजाब होदों बिथांमोनखौबो आं साबायखर होदों। फैबाय थानाय समाव जों बयनिबो नाजानायाव जोंनि नैबे ओनसोलाव मोजां प्लेयार जोङो इन्टारनेसनेल नेसनेल लेभेल बानायनो हागोन, जोंहा बिनि मिजिं दङ। गेलेगिरिफोरनिसिम सारनिफ्राय मा साजेसन दङ, जिहेथु गेलेनायनिफ्रायनो गोबां जिउ राहा दानो हानाय जादों? गेलेगिरिफोरनिफ्राय जोङो बेखौनो बुंनो सानो जाय बिथांमोना मोजां मोनसे दिनै गेलेबाय थादों बिथांमोना जाहाथे मोजाङै प्रफेसनेलि गावखौ त्याग खालामनायजों लोगोसे गावनि न'खरनि नाम, ओनसोलनि नाम, हारिनि नाम, नैबे रायजोनि नाम लाबोनो हायो बेखौ जों लुबैजादों। आरो सोरबाफोर जुदि गेलेनायाव असुबिदाजों मोगा मोगि जानांदोंबा बेखौ जोङो सरकारि भाबै हेफाजाब होगोन होननानै जोङो खोथा होनाय जादों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोलुर बादायलायनाय होबाय थानाय बायदियै देग्लाय 12थि
13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाय बेखौ दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे खाग्राबारि दखरा एबसुनि मददथिजों बे जनता गेजेर आरो गोजौ फरायसालिनि बे गेलेग्रा फोथाराव बेखौ दिनैनिफ्राय जागायबाय। दिनैनिफ्राय जागायनानै बियो 24 जुलाइसिम बियो जाहैगोन आरो 24 जुलाइआव जोंनि जोबथा फुटबल बादायलायनाय बियो माजबाटआव जागोन। दा जोङो देग्लाय बे फुटबल बादायलायनायखौ मोनब्रै जनाव बेखौ होनो थाखाय थि खालामनाय जादों। नैबे खाग्राबारि दखरा एबसुआव मोनसे जन जागोन। दा बेयाव मोनबा गेलेगिरि हान्जाया बेवहाय बाहागो लागोन। दा नैथि जन हिसाबै कुबिरालि दखरायाव बे जागोन आरो थामथि जन गायजामाथि दखरायाव आरो ब्रैथि एबा जोबथा फुटबल बादायलायनाया जागोन माजबाट दखरा एबसुनि मददथिजों। दा उदालगुरि जिल्ला एबसुआ बोसोरफ्रोमबो बेबायदिनो 13 बोसोर बैसो सिंनि बे फुटबल बादायलायनायखौ होबोबाय थादों। दा बेयाव गेदेर मोनसे जिल्ला एबसुआ थांखि लानानै बेखौ होबोबाय थानाय हिसाबै देग्लाय 12 बोसोर सफैबाय। दा जिहेथु जों बयबो मिथिगौ सासे गथ'खौ गुबुन गुबुन इभेन्ट्सआव बा गेलेनायानो जा जियानो जा बेनो जोङो फाउन्डेसन हिसाबै जों बेखौ हमनानै लायो। दा बे उन्दै समनिफ्रायनो जों बिथांमोनखौ गुबुन गुबुन बिथिङाव रोंखा राखा खालामनो हायोबा बे गोजौ थाखोसिम थांनानै बियो इन्टारनेसनेल बा नेसनेल प्लेयार बेबायदि जाहैनो हानाय बेबायदि बिथांमोना आखा फाखा जाहैनो हायो। दा बिनि थांखिजोंनो उदालगुरि जिल्ला एबसुआ बे 13 बोसोर बैसो सिंनि फुटबल बादायलायनायखौ होबोबाय थानाय जादों। बेवहाय जोङो रायजो राजानि गोबां जों मददथि मोन्दों, अनसायनाय मोन्दों आरो फैबाय थानाय समावबो बेबायदिनो जिल्ला एबसुआ मोजाङै बेबायदि फुटबल बादायलायनायखौ होलांनो हागोन बेखौ जों आसा खालामदों। बेबायदि जोङो फुटबल गेलेनायनि गेजेरजों जोङो बयबो मोनथियो गावनि जि रोंखा राखा गावनि जि टेलेन्ट बेखौ जोङो नुनो हायो। उन्दै समाव गोबां बेबायदिनो जों बे गेलेनाय बादायलायनायाव गोबां जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिथांमोनखौ जोङो बिथांमोननि जि टेलेन्ट बेखौ जोङो मोननो हादों। स्किल माखासे दङ गथ'फोरा आरो बिनि उनाव बिथांमोनखौ जुदि जों कचिंफोर मोजाङै होनो हायोबा जोंनि बे बर' जोंनि हारिनिफ्राय बिथांमोनाबो मोजां साफा साफा मोजां गेलेगिरि जाहैनो हागोन थानाय जादों। फैबाय थानाय समाव माबायदि हायो बे गेलेनाय जोबनायनि उनाव आरो जों बिथांमोनखौ मोजाङै कचिं होनो हायो नामा, दा बिनि बेब'स्था खालामनो थाखाय जोंबो नाजाबाय थादों, सिन्था खालामनाय जादों। फैबाय थानाय समाव निस्सय बेखौ जोङो जाफुंसार होनो हागोन बयनिबो मददथिजों जों बेखौ आसा खालामदों। आरो दिनैनि बे फुटबल बादायलायनायाव बयबो खाग्राबारि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाया जोंखौ मदद होदों। दा बिनि थाखाय आङो नोंथांमोननि रादाबनि गेजेरजों बेवहाय बाहागो लानो हानाय जोंनि हांख्रायजानाय आलासि आरो गेलेगिरि बिथांमोन साफ्रोमबो खाग्राबारि ओनसोलनि गेलेनायखौ नायनो फैनाय साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिम आङो साबायखरखौ बावदों आरो फैबाय थानाय समावबो जिल्ला एबसुखौ जाहाथे बयबो मददथि होलांगोन जों बेखौ आसा खालामनाय जादों।